लोगोफोर आं दिनै गोबां समनि उनाव नोंथांमोननि सेराव दिनै भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअ'आनो जाहैबाय आं दिनै दाउरायनो दाना होनो नामायदों आरोना। दाउराया आंनि खाथियाव फैदों नै दा नै लोगोफोर बेनो दाउराया बिथिंनो दं आरोना बिथांमोना नै बेहायनो बानानै दङ। आं दायो बिथांमोनखौ लेंहरगोन आरोना। नै बेहायबो दङ। बे सिङाव हाबजोब्बाय मासे दं आरो नै बै सायाव बानानै दङ नै बिथांमोना गुदुं दा नै बिथिंबो दङ। आं बिथांमोनखौ ज'नो बेहाय लेंहरगोन आरोना। नैबे जायगायाव लेंहरगोन बिथांमोना खनसे दाना खनसे होबानो फैजोबखायो गासिबो। नै बै सायाव दं आरोना बानानै माने आंखौ गिनानै थांजोब्बाय आरोना बैथिंगालि आं गोबां दिन जाबायमोन नालाय होयैया गोबां दिन जाबायमोन आङो होयो बिथांमोननो बेनिखायनो बिथांमोना आंखौ दिनै गिदों आरोना। आंखौ गिनानै थांजोबदोंमोन आरोना बिसोरो ओइथिंगालि दङ। ओमफ्राय नै लासै लासै फैबाय थादो आरोना बिसोरो। मथा मथि आङो दान मोनसेसो जाबायमोन आरोना बिथांमोना दाना होयैया। ओंखायनो बिथांमोना गिनानै थांदों आरोना। गासै बिसोरो 8था 9थासो दं आरोना 8था 9थासो दङ। 8था 9थानि मासेया गिनानै थांबाय थायो आरोना बै दङ। बिसोर गिथारानो। नांलायनाङा आरो नै जाबाय था नोंसोरो। गोबां समनि उनाव आं दिनैसो सम मोनदों बिथांमोननो दाना होनो। ओंखायनो बिसोरो आंखौ गिदोंमोन आरोना दाना होयैखाय आं होसोना हरबाय थायोमोन ना। टाइम मोना गेसफोर फैबाय थाबा डिस्टार्ब जायोना। नों बहा थांदों? ओइ नांलायबाय थागोन दा बिसोरो। जा होसोलायबाय थासिगोन दा एसेनोसै गोबां समनि उनाव दिनैसो होनो ना ओंखायनो बिसोरो एक दूसरे को मारते रहते हैं यार। बयनोबो होगोलांनो नोंथांमोननो बयनोबो गासिबो जा। जो जोला दं आरोना। इसोरो दायो बारा बोसोर जायाखै ओंखायनो बिथांमोना उनथिंजाय लानजाया गोलाव जायाखै आरोना। जोलानिया उनथिंजाय लानजाया गोलाव जायो आरोना।
बै आंनि सायाव दंजोबो आरोना नैबै बिथांमोना आंनि सायाव दंजोबो बिथांमोननो आं दायो लिंहरबानो फैगोन आरोना बिथांमोना नैबे आंनि सायाव दं आरोना आं नोंथांमोननो देखायगोन आरोना नै सान्दुं मोदानदो आरोना बिथिंबो दङ नै बिथिं नै बेयावबो दङ बै उखुम सायावबो दङ नै स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम बेजोंनो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोननि सेरावहाय नटिफिकेसना सहैयो आरोना आं सानफ्रोमबो बेफोरबायदि दावरायनि भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोननि सेरावहाय स' थेंक इउ फर वाचिं